Oyania na मा होनदो Oyania सारियालि न Oyania सारियालियाव दंफैयो आङो Oynia सारियालियाव हा Oynia सारियालि ना नै जानि औवै Oynia सारियालि औवै इयो जानो Kamabok khotomikang Kamabok khotomikang gekang gekang Hai guys, नोंथांमोनखौ आं हेल' गासैबो बराय हरबाय नै दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आं दा औवैलानि न'आव दङ मिसिं सिला फोथाराव नै बिहामजो पार्टिक मोसानाय औवै मोनदां मोसादों नोंथांमोना नायलांदो Nasi marupol. Rosni. Mampu master mana? Kembali jalan Biamze party gitu nih, masa kasih deh ini. Beda kok keren nih, nah. Ligang ninam kalambai jangan deh. Gambar bahasa Inggris guritar, tasty. Mendila. Dile? Ay dile. Bisa pernah nih ya, Tangbay, Zerbay, Kaya gubo, Hah? Kaya gubo, Ger. Ebar मानसिफोर थांखांनानै होथारबाय आङो मोसानाया जायाबाबो
गाननो रोङा नालाय उदै गेन्द्रिद्रि नुथारदों जि असाइस नुखाबाय मेख्लायानो गुना होबावबाय